गोबाव समनि उनाव 14 नं सिरांदुवार बियाबनि आं सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै मोनफ्रोमबो प्राइमारिखौ सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि ब्लकनि दैदेनगिरि प्राइमारि दैदेनगिरिफोरखौ लानानै गिदिंदों। बे गिदिंनाय टाइमाव जोंनि इउपिपिएल दोलोनि मानव गेदेर चिफ मानव गेदेर आफादगिरि बा दिनैनि जोंनि सरकारनि चिफ बिथांनि दैदेननायाव जेसेबां मानि खामानि मावफुंजादों बेफोरनि फिथा हानायनि हाबाफारिखौबो जोङो लाफादों। बेनि गेजेरजों जोङो जोंनि रायजो राजाफोरनि गोनांथि रायजो राजाफोरनि जेंना बेफोरखौ मिथिनायनि बिथांखिजों थांनाय सानथामखौ दिनैखौ लाफानानै जों बे हाबाफारिखौ लादोंमोन। गोबां रायजोफोरनि अजद रायजोफोरनि खावलायनाय रायजोफोरनि गोजोननाय बेफोरनि गेजेरजों बे सानथामाव आं गोबां मेसेजखौ कालेक्ट खालामबाय आरो बेनि गेजेरजों जोङो थुनलाइखौ जों जेरै थुननानै मोजां मोनसे बिथिंजों लांनो हायो बे जोंनि हालामखौ मोजां बिथिंजों लांनायनि खामानिखौबो जों दा जोंनि पार्टिया इउपिपिएल दोलोआ 14 नं सिरांदुवार ब्लकनि खामानिखौ मावलांनायनि थाखाय थांखि लासिगोन। दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि इउपिपिएल सरकारनिफ्राय जोंनि बे आमबारियाव बे गामिनि ओरै लामाखौ गावनि फरेस्ट फान्डनिफ्राय जे लामा खोनानै होदों जोङो बहुद उसुबिदामोन लामाखौ माने गामि सेर सेर मोननायावबो जों बहुद दुखु मोनोमोन लेवार दावखा जायोमोन। दिनै बेजोंनो न' सेर सेर माने सेन्ट ग्रेभेल होनो थाखाय बिराद धन्यबाद थादों आरो जों बेखौल' गोजोननाय मोननाय जायाखै आरो मोनसे खोथा जाहैदों जों बिसिडिसि एलेकायाव जोंनि बे आमबारि लामाजोंनो गोबां जोंहा अन्थाइ बाला रोगायो आरो अन्थाइ बाला रोगानायाव बहुद जोंहा लामाया हाद्रि गुफुङो बै मेन लामाया बै हाद्रि बाला गुफुंनायनि थाखाय जोंहा बहुद खस्थ' मोनो खाथि खालानि न'खरा आरो जोंनाबो आंनाबो न'खरा खाथि हाद्रि गुफुङो आरो दैज्लां समाव बहुद दैस्लुंजों हाखर जानानै बहुद बेले बेजे जोंनाव समस्या जायो आरोखि। दा बेखौबो आङो बे जोंनि बे इउपिपिएल सरकारनि सायावनो आं जुरिथि जादों आंनि आसा खालामो आं बेखौ मावफुंजोबगोन होननानै आरो फारसेथिं जोंहा क्लाब दङ गिदिरनो बे क्लाबाव मोनसे जोंहा माल जाल दोननो थाखाय उसुबिदा जादों बे क्लाबनि जाहाथे न' दोनग्रा बेखौबो जाहाथे बे सारनि जुरिथियैनो जों बेखौ आसा खालामदों जोंनि बे इउपिपिएल सरकारनिफ्राय। दा बेखौनो लानानै आङो गावब्रा जानानै जाहाथे बेखौबो आङो खावलायबाय जाहाथे बेखौ मावफुंनानै होनो हायोब्ला जोंनि गामिया बहुद गोजोननाय थागोन आरो बयबो बे पार्टिजों मदद होनाय जागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।